जायाखै हिनजाव गोदान बायदि नुवाखै लालाय सों हिनजाव गोदानफ्रालाय हिनजाव गोदान खालामबाय आंखौ नै आंनि बोराया खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ आंनि बोराया आंखौ दिनैहाय माने हिनजाव गोदान खालामफिननो नागिरदों माने हिनजाव गोदान माने गोदानै हाबा खालामगोन बिदि साननाङा आरोना माने हिनजाव गोदान बायदि माने देलाय होनो नागिरदों आरो दिनैहाय स' नोंथांमोनजोंबो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ सेकेन्ड टाइम जागोन बियो आंखौ देलाय होनायानो फार्स्ट टाइमनिखौ नोंथांमोना नायखाबाय जानो हागौ ओमफ्राय दिनैहाय सेकेन्ड टाइम जागोन बियो आंखौ देलाय होनाया बांद्रायथ' एकदम गोरों नंखाया मिथिखागौ थेवबाबो माने जाखिनि रोंगौ देलाय होनो नागिरदों जिखिनि रोंगौ नोंथांमोना जिखिनि रोंगौ बेखिनिखौनो माबानो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम माबायदि हिनजाव गोदान बानायो दिनैहाय नै सिन्दुरल' फोनदों बिनिफ्राय आं दायो मोखांखौ सुनाल' फैदों ओमफ्राय मा होनो जेबो क्रिम लगायथ'वाखै जेबो फोनखायाखै आरोना एकदमबारे मोखाङाव जेबो फोनाखै आं जेरै बिदिनो आरोना स' ओमफ्राय दायो मा दाफबना होयो मा फोननानै देलाय होना हिनजाव गोदान बायदि साजायफिनो आंखौ स' नायलांदो नोंथांमोना बिदिब्ला बोरै देलाय होयो आयौ जि गोलोमखादों गोलोमदों माइसा देबि बायसा बानायनांगोन ना माइसा बानायनांगौ खोन्था होमबासो नों जेरैबायदि माबा खालामनो हायो देलाय होनानै जेरैबायदि महर लाबोनो हायो इदि खालामदो आरो आं ओमफ्राय फेनबो होनो हाया दा जा दावराव खोनायो होनाय नायना नायखांबाय आरोना ओमफ्राय एकदम बोरैबा दावराव अखा हानाय बायदि खोनायो फेन होबाथाय माने फेन बायदि बानायबा जागोन दे ना फुद बायदि बानायनाङा ना फुद बायदि बानायनाङा ना एसेथ' मोजां देलाय होना एलाय क्रिम फोनग्रो ओमफ्राय बिनिफ्राय आं खोन्थाला नों जेरैबायदि देलाय होयो नोंनि गोसोसै आरो नोंसो देलाय होनो नागिरदों नालाय आंनि पन्सखौनो फोनना होग्रोनोसै बेबि क्रिम ना बेखौ फोनबाथाय माबायो स्किना मोखाङा माने गुरै बेलेगफोरजों मिलायोना मिलाया मिथिया खिन्थु आंनि स्किनजों मिलायो आरोना एकदम मोखाङा गुरै थाबाय थायो आरो आं बेलेग एख' इउज खालामा बिराद मानसिफोरानो सोंहरदोंमोन नै दिनै मिथिहोबाय आङो बेखौनो इउज खालामो आरोना नै बिनि बाहेरा आं बेलेग एख' फोना सोरबा मानसिफोरा साननो हागौ आरोना मा गथ' गोरलै फोनग्राखौसो फोनो होननानै आं इखौनो उन्दैनिफ्रायनो फोनखायो नालाय दिनैसिमबो फोनो एकदम गारनो हायाखै बेलेग जेबो फोना आङो सिरि थानोसै दे नों देलायहोबाय थादो आं बांद्राय बखिबाय थायो मानो सिरि थानांगौ इसेल' फोनना हो गरमथारना रानगोन दा फेन होना होगोन ना माबाबाथाय देलायखांहोजोबबाथाय आं मोखाङाव हुगारग्राखौ हरदों फ्लांखो बेखौ फालिखौ नांथ' आरो दा फालिखो नङा आं खाथियाव लाखानि आं फोनबाय थागोन नों हुगारबाय थागोन मा जानो दे होमबा एफा दोलो दोलो फोनना होबाय आं रानगोन दा रानगोन हिनजाव गोदान नङा फुडनिसो बानायगोन खोमा दिनै आंखौ इमान दोलो दोलो फोनना होबाय बेसेबा नै बेसेबा आथा आथासो जाबाय रानगोन र' इसेल' फोननांगौ रानगोन ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो जाबाय दे आंनि गन्थङा ओरैनो नाब्ले बानायसिननो हागोन नामा बेना आंनिया गोलाव बोरबाथाय गोलाव जानायबाथाय एकदम प्लाससो बोनानै गोलाव बानायना होनो हागौमोन प्लाससो बोनांगौ गन्थङानो सेससो जानांगोन नि गन्थं जानो थानाय नङा आंना ओरैनो नाब्ले गन्थंखा जाबाय दे ओमफ्रायो आयौ बेखौसो फोनग्रोगोन इलाय मा इ मेगनाव फोनग्रा आइलाइनार इखौ फोनग्रोगोन आइखौनो फोननोसै दे एकदम फुड बायदि बानायनांगौ ना फुड बायदि बानायनाङा ना प्लिज एसे मोजां देलाय होना आं एसे फट'बो लागोन ना नों माबायदि देलाय होयो आं बेखौ मोनसे फट' लागोन ना गाज्रि देलाय होबा नोंहासो देनां नायनानै आयौ माइसा फुडनि बायदि देलाय होलायनानै मोजां देलाय
Deh, ngisi deh. Sino. Aduh. Tangkap aja. Tangkap aja. Tenang. Maju pun gede nengah, angkut ya. Ang style kan. Deh, neng style lo. Enggak benda. Atau akhirnya udah start kan. Ang pun dan nami sigasnya. Deh. No. Isi beli pun bayi nengah. Udah azaz bakina. Udah apa? Zada tuh. Dah deh. Udah stick kan sih. Nengah begitu pun deh. Biku pun deh, menni beri dana. Isi orange type nih, manusia, sampai irit. Mana deh? Eban lipstick. Kan sih. Lipstick na? Lipstick. Mai. Mana na? Bayi orange color nih, apa macam mana? Ikan pun sih deh. Demba. Bayi pun na ya, nanti pun pilih ke. Kan terakhir apa yang enggak deh. Dulu lagu stiker. Nanti dulu. Beri mana? Esionnya nang kayak 예, 그거 그러더라. 뭐 미니 메스터 이 디올레 먹는 거 나는. Amin nang kata nang gimana ke? 시. 네, 미니 비대. Nang ni pun naik kena minang kata. nang udah ada. Anu gasin na. Oh, Gimana yo? Gahin yo. 내는 놀러라. Ang mahal naik dem. 히로. Ang mahal naik dem kena sang lai. Mahal. Ani mukanga ekdom segar nih gorom batai. Maba 헬레 문에. mama pun pun ne bedin jeng labai ozai ko pun penang. 네. Ni kena bung naik dang sampai bung enggak. 네 기분 kan mata besin. Iya nang buat kayak gitu nang ada gula lah kan. Dan trok ini. Kelem sudah. Coba. Dapat. Bare foto pun. Dia beri dia lagi ya. Foto gede kesana nanggan bahasa apa nih? Ayo. Otak gede ke sebenarnya kau nang pas muzang nui lain na. 네. Sabai. 아니야, Ayo. Bre. malam. Mana necklace naman. Cilang mah ha. Ang bengon terlakan. Oh, nemeng lon pelap ya. Marta kepet. Kan ini film film. Oke. Type siya ng guna terus. Style ka lang baga. Nang nigo sa badi nang gada. Iya. Ayo. Hinjaw ko dan Zafin bayang dini. Ang hinjaw ko dan apa din pa delay kung kumana ang hinjaw ko dan Zabatay. Nang dasi badi delay dengan ke. Ang hinjaw ko dan semua bidi delay kina. Ang simple manggolsutro man silogan dengar na. Bidi mabaya ke iman delay kira na. Ow! Iman gerak. Ano? Sabay. Wah. Ang Freya. Iya, asan kan. Hasan, akay galaw kan din. Asan kebuzakan bahasa mana nih? Ayo, hindi mo.
second time हिन्जाव गोदान बानायबाय होनलाय नामा हाबायाव खनसे ओमफ्राय दिनै होननायानो जाबाय आयौ बिदि ब्लाउसनि सायावनो गानहोबाय दा माबा लांनाय ब्लाउस जेबो नङा दे जेबो नङा दे जेबो नङा husband photo isa दे आसानाव माथो फिसा फिसा गोजा बर' फिसा फिसा हाबानिबो दङ ना ओमफ्राय गोदान बायनायबो दङ आंहा दाबो दङ हाबानियानो ना एसे बुरजा गानहोबाय आयौ दे हिन्जाव गोदानफोरखौ आसान बुरजा गानबासो मोजां नुयो मथाखौ मोनसे आंना आखाया नै माबोरै दोलाबखो बारदां उथिनानै दोलाबाय आरो सारायाव नांदों खोमा ना एवनायावनोमोन खोमा मैयानो नैयाव मोनसे थिखोना दङ नै गावा रोङा थावखौ माबानांगौ मावखिद्राय नालाय आङो आयौ हिन्जाव गोदान जाबाय आं नै आसाना जि गिलिर मोनखाबाय आङो हाबा गोदान जानो थांनाय बायदि मोनबायलै आङो आयौ आंखौ इदि देलायखौ बुजोब्बाय नोङो र' खानायखौ ओरै लाबोनो दे होमबा बिदि पेस्ट मारिनाया जाबाय आयौ आं हिन्जाव गोदान बायदि मोनथारबायहाय आयौ फेनखौ होदो नङाबा नाङा फेनखौ होबाथाय गाज्रि खोनाथारो एकदम दावराव खोनाथारो खुलिया आं बानायदों खानायखौ माबा गोमोन बायदि नुबाय बुरिबाय नालाय आयौ आं दानो बुरियाखैलै मानो इदि होनो आं दानो बुरिनो गोसो गैथ'थारा ओमफ्राय आं दानो बुरिबाय आरो ओइ मबाइलावहायसो बिदि नुदों दा ओमफ्राय नै मोनाखै फालतु बुंलाबायो दानो बुरिबालाय कत्त बेरायनांगौ दङ कत्त माबा माबि नायनो थांनो गोनां दङ सिमांफ्रानो जाफुंनाय नङा माथो दानो बुरिनांगौबालाय मा बुंलाबायो थाय गरम मोनजोब्बाय आं खाबावगोन गरम माथो एगारनाय आयो नोङो खेंख्रासो गानहोदों खोमा दा सिदा गाननो जाबाय दे जाबाय जाखाबाय आयो देख्रिख्रिसो नुबाय आयो मा स्टाइल ले बिलाय दे जाबाय दे एबार हिन्जाव गोदान बानायनोसै हिन्जाव गोदानफोरा ओरै लायोना खर'आव आयो आंखौ हिन्जाव गोदान खालामफिननोसै नामा आयो जायाखै हिन्जाव गोदान बायदि नुवाखै ओरै लालायसो हिन्जाव गोदानफोरालाय हिन्जाव गोदान खालामबाय आंखौ नै आंनि बोराया दिनैहाय पुरा नुवाखै हिन्जाव गोदान बायदि नों नुगोना नुवाखै दा नोंसो बुंनांगोन फट' लानोसै ना ओमफ्रायो बिदि सिदा जिरायनाय फेनखौ नांथ'वाखै दा दानो दावराव खोनायो मा होनो आंनि बोराया दिनैहाय आंखौ हिन्जाव गोदान पुरा नै हिन्जाव गोदानफोरा बोरै देलायो बिदि एसे देलाय होनो नाजाबाय आरो ओमफ्राय नै खाथियाव लाङा मानो मोजाङै नुवाखैना खाथि थांबासो नुगोन नुदोथ' मोजाङै नुवाखै मेगन नुदो मेगननिखौबो नुदोंथ' नों नुजानो लुगैदोंना आं दानिनो देखायखादों नै सब जादों थिगानो जादों ओमफ्रायो
फार्स्ट टाइमनि देलाय होनायखौ नोंथांमोना नुखादों जानो हागौ दिनै सेकेन्ड टाइम देलाय होबाय एकदम दिनैनिया माने फार्स्ट टाइम देलाय होनाया ओरैनो सिम्पोलमोन आरोना ओमफ्राय दिनैहाय एसे हिन्जाव गोदान बायदि खालामथारबाय आरोना पुरा नै आसान बुरजा गानहोबाय ओमफ्राय मालायाबो दांनै दांनै ओमफ्रायो नोंथांमोना बोरै मोनखो जोंनि देलाय होनायखौ माबायदि मोनखो आंनि बोरायनि देलाय होनायखौ बोरै मोनखो कमेन्टआव खिथाहरनो बावनाङा आरोना ओमफ्रायो आं मोनसे खोथा बुंनो सानदों माने लाइफआथ' बिदिनोसै आरोना मालाबा दुखु मालाबा सुखु बिनि गेजेरावनो नाजानांगौ खिन्थु माब्लाबा जायो आरोना जोंबो हेपियाव थानायखाय माने हदाय हेपियावनो थायो इदि नङा आरोना एसे फिसा फिसाया जोंजोंबो जायो फिसा फिसा नांलायनाय माने जोंजोंबो जायो खिन्थु बे ओमफ्राय आरो बिदि होननानै माने नांलाय होननानै जे एकदम गेदेर हांगामा जालांगोन बिदि नङा आरोना जोंनिया माने आं जेन'बा मालाबा आंहाबो गोरोन्थि जाबाथाय बे आंखौ बुजायबाय आंना आरो बेनाबो मालाबा भुल जाबाथाय बा बिदिनो रागा जोंलायलायनायाथ' थाखायोना हाजबेन्ड वाइफनि गेजेराव ओमफ्राय बिदिनो बुजिलायनाय गैयाबाथाय बिदिनो बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांबाय आरोना सासे सासे बुजिलायनानै थानांगौ माने जोंखौ बुदानो होनहरो नोंसोर मा एसे हेपियाव थायो बिराद अनलायलायो खोमा ना आब' मैया होनना बुदानो सोङो आरो अनलायलायनायालाय अनलायलायो खिन्थु बिनि गेजेरावनो माब्लाबा माब्लाबा जायो आरोना फिसा फिसा माने नांलायनाय गाज्रिखौ माने बांद्राय लाबाय थानाङा आरोना गाज्रिखौ ज्राब गारना मोजांखौ फदनो लाबोनो रोंनांगौ आरोना गाज्रिखौ बांद्राय लाबाय थानो नाङा ओमफ्राय बिदिनो फिसा फिसा जायो जोंनि गेजेरावबो नांलायलायनायालाय जाखायोना बिदिया ओमफ्राय थेवबाबो जों माने मोजां जाफिनो आरोना गाज्रियाथ' फैयो फैनाया थेवबो माने माने गाज्रिखौ गारनो रोंनांगौ आरोना मोजांखौ सायख'नानै लानो रोंनांगौ बेनो आरोना ओमफ्राय जि गरम मोनखाबाय आङो नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्टआव खिथाहरनो बावनाङा ओरैनो जों बेलासिनि सम नालाय ओमफ्राय आंबो भिडिअ फैथारनाय जायाखै नालाय बुदानो सोंहरगासिनो दङमोनबो नालाय गुमैया मानो गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ मानो फैथाराखै मानो नुथाराखै बिराद बिजियाव दङ नामा होनना सोंगासिनो दङमोन ओंखायनो दिनैहाय नै नोंनि नंगुमैयानो गोसोखांब्रबनानै बै फार्स्ट टाइमनिखौबो बेनो गोसोखांनानै खालामदोंमोन आरो दिनैहाय सेकेन्ड टाइमावबो बेनो नोंखौ दिनै हिन्जाव गोदान बानायना नायगोन ओमफ्राय भिडिअबो बानायनोसै बिदि होननानै गोसोखांबाय आरोना स' नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय बेनोसै दिनैनि भिडिअआ नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्टआव खिथाहरनो बावनाङा आंनि बोरायनि देलाय होनाया बोरै जाखो मोजां जाखादों आंनिया रावबो खिन्थायानो हराखै गावहासो मोजां जादों होननानै एकदम दादा बुंना लाबावो आं फोथायनाय दंमोन मोजां जादों होनना फोथायनाय दङ स' नोंथांमोना बोरै मोनदों नोंनि नंगुमैयाथ' एकदम मोजां मोनना लादोंनो बांसिनानो आंखौ आब' होनो नालाय नोंथांमोनाथ' गुमैयानो जाखासिगोन ओमफ्राय साफा सानैयाल'सो आदा बाजै बिदि होनो बांसिनानो जोंखौ आब' गुमै होनहरो आरोना बेनिखायनो आङो नोंगुमै गुमै बिदि थांफ्लांबाय थायो आरोना स' बेनो दिनैनि भिडिअआ बाय बाय